लोगोफोरनि हा हमन गाखोनोसै दे आं एगले लावबाय सनदो सिमियना बिले आया बाय दंनांगौ ए अन्थाइफोराव हम जिखुनु आयु ए हमो हमनायनि सिन गैया भाई दिनैहाय रियेल लाइफखौ जोङो मानोथो सुया हेलो गाइस दिनैनि गोदान भिडिअआवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि ड्राइभारा नै जों थांनायसै बार गिदिंनो बाट माहाय थांनाय मिथिया यस यस जों मिथिया जों माहाय थांनाय जेरै लामा लांनाय बेजों थांनाय जों 1:30 जाहैबाय स' जोङो नायनि माबेसिम थाङा जायो माबेसिम थांनानैहाय माबेसिम थांनानै गिदिङा जायो कभार खालामो हास्थायनाय मोजां मोजां जायगा लोगोफोर माबायदि समायना भिउ ओरै थाङोब्ला काला पाहाड़ आरो ओरै थाङोबा जयन्ती एन्ड पासखावा यानि भिउखौ नायदो माबायदि समायना Paskhawa river ni थांनाय थांनाय बे लामाजों थांनांगौ पिकनिक जानोला जोङो सानैजों पिकनिक जाहैनोसै बार खिन्थु जेबो लाबोआखै ना थौ लाबोदों ना साराय लाबोदों ना मा लाबोदों जेबो गैयानो ने ब्रादार आस्थे थुलै गोलायनो गोसो गैया आंबो बेखौनो मोनै नाहरथ' माबायदि आहो गाइस जोङो सफैबाय दायो माहाय ओमफ्राय माहाय सफैखो जयन्ती पिकनिक स्पट थांगासिनो नायलांबाय था लोगोफोर एसे मोजां मोनगोन भिउफोरखौ नायबाय था अके बेहानिफ्राय नै टिकेट दानानै फैबाय टिकेट दानबाय नै सानैनि लयथ' लादों 20 40 रुपिस मिथु नुले होनाय 20 40 रुपिस तो बेहानिफ्राय जों थांनायसै एबार सिङावहाय बेहा माबा लोगोफोरसो लोगो मोनफैबाय फैनानैहाय मोनोला ओंखाम जाना थांनायसै मा मानसि गैया हरै सिङावथो नाङा नों थांनाय मेङो ना मायो आं मिथिया दोनलांबायलै माबायदि मोनदों नोंखौलाय बे जायगायावहाय मोजां मोनदों एकदम सुपार दुपार न'आव थानानै दुखु जादोंमोन गोसोआ एकदम लोगोफोर मोजां मोनबाय गोसोआ थेवबो बेथिसिम नोङो मोजां मोनदों आरोखि सिङावनि खोथाखौ एसे फोरमायला जोंनि गेजेरावहाय बेटारसिन जानायमोन आरोखि मा फोरमायनांगौ माबायदि मोनफैदों न'निफ्राय बा गुबुन दिनाव फैनायनिफ्राय दिनैहाय मबे सिमावनि साबसिन मोनसिनदों आरोखि मोजां मोनदों लोगोफोर मोजां मोनदों साबा मोनाखै मोजां मोनदों आरो जोंहा जाग्रामसो गैया जेबो तारमाने देट मिन्स नोङो खामखौ बेना माथो ब्र ओंखाम सुबाय नालाय बिसोरनिखौनो जालांनाय नङा एसेनो गाबोन मोनबोङा दासो सुरुवात खालामदों नायनायखौहाय जोबनो गैयै नायनाय जों दिनैहाय नांगौब्ला जोङो गोजौसिम थांनाय दैखौ दैलांनायनि आयै दैया मा एफा गुसु मोजाङानो ओहो माबायदिलै खर' गिदिंबाय लोगोफोर खर' गिदिंबाय गिदिं मानेखि बेयाव फैयोला अलग सा खुसि
जेबो गैया बाट माने कि नेचारजोंहाय टाइम बितायला बेबायदिनो मोजां मोनो गोसोआ एकदम हेपि अके जोंनि बे प्रकृति ना मा होनो बेजों जों जुदि टाइम स्पेन्ड खालामोब्ला एमान बायदि मोजां मोनोना गोसोआ गुसुनो नाय बेहानि नाजारा नायदो लोगोफोर माबायदि आंलाय दैयाव दं देखानाय जायोबा ओहो बे जगह बहुत खतरनाक जगह बे बिदिसिया मिस्टेक जाबायला बिथाव माथाव गगौ बिथाव हाखाव दं बेहा एमेजिं एकदम नायोब्ला बे दैफोरा जोबनायनि खुनु सिमान गैया माहायनिफ्राय फैदों दैया माहाय थांदों बिथाङा मोखां सुदों बे दैया नेचुरल दै बेबायदि दासान हानाय औरे दङ लामा थो हानाय सेस्था खालामि जों तु एडभेन्सार खालामनाय जायो एबार हेय एबार खिन्थु माबायदि अरे खमाय ट्राइ खालामनो गावखौहाय बेसिम हानायमोन ट्राइ खालामि ओइ खोमा बिलाइ गैया दा लोगोफोर नै ओरैनिफ्राय गाखोनो हायो ना हाया जों सेस्था खालामबाय गाखोनोहाय खिन्थु लामायानो गैया बायदि नुबाय आङो नै नुहुरनो हागौ ओरै थाङोला सर्टकाट आरोखि खिन्थु ओरै थांफिनला गोजान बेखायनो जों ओरै थांनो सानबाय हायो ना हाया नायदोनि मैथो लामा गैया लोगोफोर नुबाय माहायथो लामायालाय ट्राइ खालामनायावहाय खुनु आपत्ति गैया ट्राइ खालामनांगौ गोग्लैला हयसैलै नै ओरैनिफ्राय फैलाय सिखादों फैनायलाय सहज खिन्थु एबार ओंखारफिननांगौला ओरैनिफ्रायबो मुस्किल लोगोफोर नै ब्रादारा गाखोगासिनो दङ मैथो हानाय हायोलै गाखोलांबायो नै माय मोनबाय लामाया ओरै मोनबाय होद नैबा थाबथाना थाबाय नै आरे यार माबोरै गाखोलांदों नोङो बेबायदि गाखोबायरा नोङो नै मोख्रा बायदिबा नुबाय नै आङो सानलांबाय गाखोलांबाय नोङो ओरैनिफ्राय मै थांबावनाय जोङो फैना नैदि ओंखारनोसै अ माय गुडनेस आं गिबाय माबोरै गाखोनांगौ दे हमनो दे माय गुडनेस मैला नांजोबबाय जोङो जाया जेबो नुनो मोनदों आयो लेमायरिबो ओंखारनोसै मुस्कुल जानोसै जों हा मोजा गिजालांबाय आङो माथो हानोसै माबाया आयै लोगोफोरनि हमनो गाखोनोसै दे आं गोग्लैना लावबाय सानदों सिंगोना गैला या बाय दंफांखौ अन्थाइफोरा हम जिखुनु कम्युनिटि गैयाबा जोङो रेल लाइटखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनाय जों
मदद खालामनायनि चिन्ह ओइ दिङा फैनाय आयु थोद लाबानो हायो ना जों मानसिया हायो मन हारदामानि लाइफआवहाय माब्लाबाबो लाइफआवहाय जुदि माबाफोर खालामनो लुबैदोंब्ला इरिन होनना मानसिफोरा मद से खेलना है कभी माय गुडनेस मारिबो गाखोबाय बेनिफ्राय आंलाय थैनायसो सानबायमोन दा बुथु हेलो एवरीवन थोद नेला आयै नै आं सानदों माखैबा गाखोनो हानाय माहायनो गाखोनायबाय खिन्थु खोमा बेलायफोरा नांदोंला सेस माहायनिफ्राय माहाय गाखोना होयो ओ माय गुडनेस अरे बाबा हाँ इधर से आए हम लोग गिदलायबाय नोंसोरो मोने माबा से गाना मोने कई बना এখানে আমার দাদাগুলো আসছে তাই না আচ্ছা আচ্ছা যে টাকা দিয়েছে মন্দিরের জন্য দেখো এখানে ব্রাদাররা আছে উপরে একটা আছে আর এখানে একজন বড় রয়েছে এনারা এখানে একটু দেখাশোনা করেন কমন বড় ফার্স্ট We still alive, guys. बच गया थे मतलब मरने वाले थे हम लोग वो भैया लोग बोल रहे कि भाई यहाँ से क्यों आए हैं तुम लोग Oh my god बिदि जानांगौ लोगोफोर बे ब्रादार बिदि टिकेट दानना बे टिकेट दानग्रा बुंदोंमोन जे मानोथो फैया नोंसोरलाय ओरैनिफ्राय एफा गेदेर लामा दङ मानोथो गाखोनांगौ बाट जों सर्टकाट एडभेन्चार बाट आं गेजेराव फैनानै गिबायमोन हाबाब माने कि गेजेराव फैनानैहाय ना नामायफिननो हायो ना मानो हायो स' गाखोआसै खस्थ' लोगोफोर हेयार भिडिअखौ नायदोंबा दासिमबो प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइबबो खालामना हो माने बेलासि बायदि नुबाय ने औ माने हर जास्ट सानसेट जानोसै बायदि नुबाय औ माइहायबो मोनबाय दै नांगौमोन दैयाबो लाबाखसै जोङो माइबो कमन फार्स्ट बरो फार्स्ट यू कैन गो या माइरिखौ गंगाजोबथारलै Oh my goodness! पता नहीं मंजिल कितना दूर है हम लोग कोशिश करते रहे इस समय हार मानने में नहीं है हम लोग अरे बाबा हर बारा बाव गैला माइ दबाय मा ओहो दादा बुथुवा गोजोन थांबाय आं थालांबाय हा माथो दङ अरे बाबा जोब्बाय जोब्बायानो अरे यार खत्म हो गया क्या यहीं पे भाई कोथा থেকে আসছো কোচবিহার वाव আমরা এখানে সমতলা জানো না कैसे फील हो रहा है ब्रदर अरे भाई नहीं मेरे को नहीं पीना है रुको देखो ना क्या हो गया Boleh. Boleh. Jangan sampai ni sih berapa yang baik. Jadi, kita kamera dulu. Nak pindah pun ni. हमसे रेस्टोरेंट से Sampai ni sih kan. ini कितना बड़ा है आप तो खाई जाओ कि नहीं हुआ कहाँ झाड़ू रहा है झाड़ू मिले लोग झरना झरना काय
वहाँ झरना कहाँ है दादा? हाँ आगे चेक करिए कई किलोमीटर हुई वो लास्ट का है अच्छा और पीछे और खावा मान खाए का बड़े को सुबह सवेरे पजरे कैसा ना कैसा नहीं आदमी मन बदमाशी आदमी उदी दुটো छोड़ा छोड़िया रास्ता फाका रहे यहाँ तक पुगल काम लगला घूर गए तो मैं भी मतलब कामा से देखूँ यहाँ से देखो दुनिया में यहाँ खड़ा है मैं यहीं से देखो चुमा चाटा हेडलाइन तो फिर उन्हें गला घर में भी आस्ता सूट जाएगा तो कोना में देखो थोड़ी दूर जाएंगे उसने चुमा चाटा फिर जाएंगे देखो तो पानी जगह पीछे पीछे में जाता देखा नहीं होता उन्हें पानी जगह धवा धुई होले और हुआ चुमा चाटा राव दीपा जना तानी हाँ ऐसा नहीं होइल ना मैं देखते जाते उगाई दिलो पानी तक उगाई दिलो तो वहाँ तो आदमी मन बैठ रहे हाँ बैठ रहे हैं साराम से उमर चल गेलो हमरा दुईजने आसी रे ঠিক আছে যাই রে হ্যাঁ ঠিক রে বাপ রে এই দোস্ত ভালো করে উঠবেন ওখানে দড়ি সরি ধরে কাকি ভালো করে উঠবেন শুধু ওই যে ইয়া ধরে ধরে রশি ধরে একটু খাবার জল এসের পর কি দিঙা পই দেন ঠিক আছে যাই আমাদের হয়ে গেছে हेलो गाइस जों बाय जों गोजौनिफ्राय नामायबोबाय एबार जोङो न'आव थांगोनसै मानो होनोब्ला बोलो गैले आरो वीडियोबो गोगोम गोलाव जाखाबाय सो यार देख लेना यार वीडियो अगर अच्छा लगा तो लाइक शेयर एंड सब्सक्राइब करने के लिए मत भूलना ओके वैसे भी हमारा हिंदी बहुत बेकार है और वैसे भी वो कैसा लगा आज बताओ भैया बहुत बढ़िया लगा झकास लगा 2021 में हाँ हम बहुत आशा करते हैं फिर से हम दूसरा पहाड़ पे जाएंगे चढ़ेंगे और इससे भी ज्यादा 2 गुना 3 गुना ऊपर में हम लोग चढ़ने के लिए कोशिश करेंगे यार पसीना पसीना पूरा हो गया एकदम गलन जुबाई लगा बरंती भाई माने कि फै यहाँ गिदिं हाय मोजाङै हाय बाट अंकलला जेबायदि बुङा मोजां नुजाया बिदिफोरा खालामला सो एसे बचके रहियो मानो होनला रे सीसीटीवी कैमराबो लागायना दोनदों बचके रहना ओके तो जायबो जा दिनैनि भिडिअखौ बेहासिम जों फोजोबनो सानबाय मोजां मोनदोंब्ला जरूर भिजिट खालामफै पासखावा जयन्ती पिकनिक स्पटनि गोजौ गाखो एकदम बरिया मोनगोन स' दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनायसै ब्रादार यस स' बैखौबो टाटा